हा सारा दंना गैया जाखो? माथो दङ है जिराय। हा मा जादों? उदै सादों सार। माब्लानिफ्राय साया? दहाय बेलासिनिफ्रायसो सादों। मा मा जायामोन नोंलाय? दहाय बेलासियाव दखानाव साहाजों चावमिन जानो नायदोंमोन लोगोफोरजों ज'नो। चावमिनफ्रा बारा जाजाया, मानो होनबा गोबां थाव होनानै एवनाय जायोना, बेफोरजों गेस जानानै सायो आरोखि। आरो बेजों लोगोसे बुहुद पकरा पकरि मेथाइफोरखौनो सावना जाजाया। हा हा खिनायफ्रालाय माबायदि खियो? बिदिनो अखा हाबा गसंनानै खिबाय, सान्दुं दुंबा जिरायनानै खिबाय, फायखानाबो गैया नालाय। देद बिदि जायो? आं बेखौ सोङाखैथ', आं सोंदों लाव लाव खिदों ना गुंग्राय खिदों बेखौ सोंदों। ए दहाय ओमफ्राय एसे लाव लाव जादों। दे जायखिजाया आं मुलि हरनोसै, बेखौ जायोबानो जागोन आरो। बारा गिदिर गिदिर दाहरहाय सार, जानो हाया थाबथायो। जादो बेदर साननानै जादो, बे गरसे बे गरसे जाबानो जाबाय। हा बेदरा आलदा सार, एथ' गिदिर गिदिर। मेथाइ साननानै जादो होमबा। फिसा फिसा गैयामोनबा? गैया जायो, बेनो मोजां, जाहैदो बेखौनो। दे हा बेसेथो जाखो दामालाय सार? दे नांलायला, दे नांलायला। आयु जाहैदोल'। लालायलायला आरो। दे अरजाया दे। दे होमबालाय थांसां। दे जाहैदे ओंखाम जाखांनानै जा। आयु बोरै लोंनो हागोनसै बेखौलाय आंलाय, जासाबहैसां।